सिख्लाफोर सेंग्राफोर गाबोनथ' बिश्वकर्मा दिन नङा होमबा दा सिख्लाफोरनिफोरखौ बुंग्रोसै आं सिख्लाफोर गाबोनहाय बिश्वकर्मा दिनाव सोर सोर सेंग्राफ्रा बाइक दङ बेखौ नुनो मोनसिगोन ना होमबा जाय सेंग्राफ्रा मालायनि गारि लानानै दाबायलाबायग्रा देखायग्रा गाबोनहायनो नुनो मोनसिगोन सोरहा दङ सोर गैया मानो होनबा गाबोननि दिनाव फुजा होखागोन नङा होमबा बयहाबो बिश्वकर्मा दिन नालाय गावबा गावनि गारि दङ बेनिखायनो सिख्लाफ्रा गाबोननो सायख'नानै लानो हाखासिगोन जोंहा बाइक दं बाइक गैया आरो गारि दं गारि गैया सोरहा गंसे दं आरो सेंग्राफ्राबो सोर सोर सिख्लाफ्रा माहाजोन बेखौ गाबोनहाय नुनो मोनसिगोन मानो होनबा मालाय माहाजोन सिख्लाफोरनाव बाइक दं माबा स्कुटि दं आरो बिफा बिमा सालायग्रा माबा गारि गिदिरबो थाखायो नङा होमबा गाबोनहायनो सिनायनो मोनसिगोन सिख्लाफोरखौबो आरो सेंग्राफोरखौबो नुसिगोन जाय जायहा मालायनि गारिजों देखायलाबायो बेखौ नङा होमबा सिख्लाफोर दा बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ सिख्लाफोर सेंग्राफोर गाबोन दिना बिराद मोजां दिन सेंग्रा सिख्लानि थाखाय नङा होमबा जायहा जायहा गैया बेखौथ' नुखासिगोन गाबोनथ' होनोबो हाखानाय नङा नालाय बिश्वकर्मा आंहाबो गैया थेवबाबो आं मारै फुजा होयो बिश्वकर्माखौ नोंथांमोनहा नुगोन माबायदि आं खिन्थु गारि घरा गैया थेवबाबो आं बुंना लाबाय